हेलो लोगोफोर वेलकाम बैक टू माय यूट्यूब चैनल विथ अनदर भिडिअ स' लोगोफोर नोंथांमोना नायगासिनो दङ बड' लेंगुवेज जिके यूट्यूब चैनल स' नोंथांमोना फार्स्टआवनो आंनि बे चैनलाव गोदानब्ला अन्नानै चैनलखौ साबस्क्राइब लाइक कमेन्ट शेयार खालामना होनो थाखाय गुरै खावलायहरनाय थाबाय। स' गासै भिउवार्स नोंथांमोन जों दिनै सावरायगोन बिथां हलिचरन नार्जारीनि सोमोन्दै। बिथां हलिचरन नार्जारीया 10 मे 1994 इं मायथाइयाव दानि क'क्राझारनि आदाबारि गामियाव जोनोम मोन्दोंमोन। जोलुर गेलेनायाव गावनि रोंगौथि गुननि बोलोआव बिथाङा 2011 मायथाइयाव 19 बोसोरनि आरो 2012 मायथाइयाव 23 बोसोरनि भारतारि जोलुर दोलोनि पाइलान, एर'स आरो डेम बादि गोजौ थाखोनि क्लाबफोरखौ दैदेनबोदोंमोन। गुवाहाटीआव खुंनाय साउथ एशियान गेम्स 2016 आव भारतनि फुटबल दोलोनि जानानै गेलेनायाव बाहागो लानो हानाय बिथाङा गिबिसिन बर' फिसा। बेवहाय बिथाङा 11 निफ्राय 19 बोसोर बैसोनि नेशनेल जोलुर बादायलायनायाव गवा दोलोनि जानानै गेलेजेननो खाबु मोनो। बेजों लोगोसे आरोबाव 2017 मायथाइनि फिफा वर्ल्ड काप 2018 आव गेलेनायनि थाखाय सायख'जाबावनानै बिथाङा बर'नि जारिमिनाव रेकर्ड लाखिबावबाय। आरो बे खेबाव भारतआ वर्ल्ड कापआव हानजा डि आव इरान, अमान, गुआम आरो तुर्कमेनिस्ताननि सारियाव जायगा मोनदों। हलिचरननि दोलोआ 16 जुनआव अमानजों आरो जुनआव गुआमजों मोगा-मोगि गेलेनाय जाबाय आरो बिथाङा भारतारि फुटबल दोलोनि फरवार्ड पजिशनआव सासे राफोद गेलेगिरि। थेंक्स।